जोंहा बेरायहैनोसै दुब्लिबारियाव बेरायहैनो माइ गायनाय नायनो दुब्लिबारियाव हेल' रायजोफोर जोङो दुब्लिबारियाव एसे माइ गायनाय नायनो नागिरदों नै दा जोङो नोंनि बोसोना आंनि आथिंनि देंखो लामाया स्रां होग्रा जाथों लामाया ओरैबो दुब्लिबारि माइ गायजोबनाय गय बिफां माने बहुद मोजांलै गामिया जोंना नोंनि बोसोना आंनि आथिंनि देंखो दुब्लिबारियाव बेरायनो फैनायाव जोंना बिथां जहरलाल आदै जागोन आरोखि सोमोन्दोआव आंहा देरसिन जायो माबा उन्दैसिनसो जायो ओमफ्राय नैबेखौ मादै जागोन आरो नै समाव थानो नागिरदों दा बिसोरो बबेयाव थांगोन दा जलासि दे रायजोफोर जोङो थांगासिनो दङ नै गथ' फिसाबो थाबायगासिनो दङ जोंहा नै थाबायनायाव माबाथार मानसिया इन्टारेस्टार दुब्लिबारियाव माइ थांगासिनो दङ नै लामाफ्रानो बिराद हाब्रु गोजाजोब माइ गायग्रानि लामा जाहैबाय नालाय नै बिराद मोजां बिजों मोनसे फिल्ड दङ जायगा नै थादुन नायनोबा थादुन नै बिराद मोजां थादुन जादों नै थांगासिनो दङ जोबनायखाना फुरानालै बानायाखिसै खिथिना खिसाखै मोनजाखो स' लोगोफोर बियो दुब्लिबारि खाथिनि मोनसे जायगा जाहैबाय बियो बेवहाय सुखान आबाद खालामो बेसर बायदिसिना फैयो दुब्लिबारिनि खाथिनि आरो दैलाङाव माइ गायजोबब्ला बेयावनो मोसौ बायदिसिना खाजोबो आरोखि मोजां बिदिनो समायथे बेफोरबायदि बेलासि समफ्राव बेरायहैयोब्ला माइन्डफ्रा फ्रेश जायो बेफोरबायदि आरोखि स' लोगोफोर बेनो मोजांथार नै मानसिफ्रा गयफोर गायदों गारि खारनाय एकदम माबा जाबायलै हाब्रु गदा गदि जाजोब्बाय लामाफ्रा गोदोजोब्बाय नै रायजोफोर नायनो दे स' दायो फैनानै दुब्लिबारियाव मोनफैबाय नै ओरै दुब्लिबारिनि खाथियाव आरोबाव बेबायदि फिल्ड दंबावो नायदो नै दायो नै बेफोरबायदि बेरा होनानै माइ गायदों आरो दा बेफोरबायदि बेरा होनानै माइ गायाब्ला मेसेंनि माइखौ मोननो थाङा मानोना बेवहाय मोसौ खाग्राबो दं नालाय खाथियावनो माने मोसौफ्रा बिराद जाद्लाबायो आरो बिराद जाद्लाबायोनो माने ओंखायनो बेराखौ होथारनांगौ नायदो बिराद मोजां माइ गायबाय बै नै माखासे आंसिनो खोन्थाबाय गायगासिनो दङ थांगासिनो दं आरोखि खाथियावहाय नायलांदो रायजोफ्रा ओरै जों दाबो दंबावो गायाखै नै गायगासिनो दङ ओरै गायजोबथारबाय नै रायजोफोर नैबे आदै जायो बेबो खोथिया बानलांनोसै ओरैनो बानलांखांबाय सासे गायनो नै औ ज' रायजोफोर जोङो माइ गायनायाव फैखांबाय दा न'आव थांनोसै नै बियो आदै जायो बेबो माइ गायगोन गाबोनहाय दा बानलांगासिनो दं खोथिया बिराद बुरजा बाननो हायो नै बे हा गोमोनाव गायगोन आरो हामबायसै लोगोफोर थांसै